हेलौ लोगो मा खालामदों? आं ओरैनोसो जिरायना दं लोगो। माथो खालामनो खामानि गैया दामानि गैया। थौ होनबालाय लोगो जोंहा बेरायनो थांनि गोसोखौ बरिं मोनथारदों। नंगौ नामा? दे होनबालाय फै आं लामा नेना थागोन। औ जागोन दे होनबा ओंखारना था आं थांगासिनो। एफा लेजि थाबायो? आंना लेजिखा गोबाव जाबाय नामा? जायाखै आंबो दासो ओंखारबोखादों। थौदो थांदोनि। Kau ini. Kau unsa. Iya. Tersilang sedikit gue lah ini. Ribet kalam. नायलाय लोगो सेंग्राया जा हेन्डसामखा। हाय लोगो नोंजोंसो जोबोद समायसो गारगोन। नंगौना लोगो नोंनालाय मिजिङा? आंना मिजिङा समायखायो। हाब सिख्लाफोरालाय समायना थार माथो। बहानिफ्रा बिसोरलाय? Food बिसोर जोंनि गामिनिसोब्रा सिख्लाफोरा। हाब बिसोर सानैबो नोंसोरनि गामिनिसो? होद होनबालाय आंनो सासे बनायना होदोब्रा। हद बेफोरबायदियाव आं गैयालै दं हारसिंनो बनायनालाय थां। दे नों हायाबालाय आंनो पटायना लाना फैसै। भाइ थाथ'लै। दे थां। लोगो बेवहायनो दसे जिरायनोसै फै। हाय जारौमोन। आयौ बिसोर सानैलाय मा नायलायबाय थाखो? लोगो माखो सानलायबाय थाखो? जेबो सानाखै लोगो। हाय। लोगो सिरि थाथ'लाय जोंहानिया फन खालामदो। आयै। जागोन दे थांगासिनो आं। लोगो नोंसोर सानैजों रायलायबाय थाथ'दो आं न'आव थांसै। दे होनबा। आदाया अबेनि मोनबा? जारौ आं तामुलपुरनि। आंनि मुङा चन्दन। आं राजालानाव आलासि जानो फैदों। बे आंनि फरायनाय लोगो नालाय। नंगौ नामा? आदायालाय बेसे फरायो दा? आं हाई सेकेन्डारिखौ पास खालामनानै फरायनायखौ दोनथ'बाय जारौ। बावदोंसो जारौ नोंनि मुङा मामोनलाय? आंनि मुङा लिना दैमारि। बिदिब्ला आं थांसै नामा आदा? रथ'लै लिना नोंनि मबाइल नाम्बारखौ आंनो होलांनो हागोन नामा? मानो हाया जानो दे होनबाला। थाथ'दो होनबा आदाया। दे होनबालाय।
हेल' लिना मा खालामदो? दं ओरैनो उन्दुनानैसो मानोबा हरदोंमोन आदाया। अ लिना नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे खोथा बुंगौमोन। मा खोथा आदा? बुं, आं गाज्रि मोना दे। लिना आं नोंखौ लोगो मोनजेननिफ्रायनो आंनि गोसोआ मानोबा थानो सुखुवा सुखुवा मोनदों। माने आं नोंखौ मोजां मोनबाय लिना। आइ लाभ इउ। आंबो नोंखौ सिरि सिरि सानखाबाय थायो चन्दन। आइ लाभ इउ टु। अ येस, दिनै आंनि साननाया जाफुंमारबाय। आया बेलाय माथो लिनासो। हाय लिना, बहा थांनो? अ हाय, आं लोगोनावसो थांदोंमोन। नोंलाय बहाथो थांनो फैदो? आंबो जेरावबो थाङा, ओरैनो बेरायग्लांदोंसो। लिना, आं नोंनि सिगाङाव फंसे खोथा बुंनो दङमोन। माथो खोथा जालायखो रिंखां? लिना, आं नोंखौ आंनि गोसो गोरबोजों मोजां मोनो। दा नों मा सानो? आइम सरि रिंखां, आं नोंनि साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा। मानोना आंनि फानजारियाव गुबुन सेंग्रानि अननाय हाबना थाबाय। आं आरो बेखौ मालाबाबो बावनो हानाय नङा। रिंखां थाथ'दो, आं थांनोसै। हेल' सना, मा खालामदों? नै दासो खामानि मावखांना जिरायना दं आं। सना थ' जोंहा बेरायनो थांनि, जेबो खामानि गैयाब्ला। औ दे होनबालाय। गोबाव जाबायमोन नामा सना? जायाखै सना। थ' बेवहायनो जिरायनोसै। सना, आं नोंखौ सानसे समाव बावना थाङोब्ला नों गावखौनो मा खालामगोन? मा होनबा नों आंखौ नंखायसो मोजां मोनो? नङालै सना, आं नोंखौ सोंदोंसो ना। सानसे समाव नों आंखौ गारनानै गुबुनखौ लाबा आंनि जिउआ हांमा थागोन। आं हांमा सुरे सुरे गाबगोन, थेवबो आं नोंखौ जेबो खालामनो हानाय नङा। आंबो नोंखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा सना। देलाय बुंलाय चन्दन, नों आंखौ बेसे मोजां मोनो? बै अख्रांखौ नायहरलाय सना, बै अख्राङा बेसेबांनो गुवार, आंनि मोजां मोननायाबो बेसेबांनो गुवार। नंगौना सना?